खौरां बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बर'नि सावथुन मुलुगनिफ्राय आनज्रायनानै थानाय गहपुरनि मुंदांखा एक्टर रबि नार्जारी बिथांखौ दिनै आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गोदान बोसोरनि हेपि निउ इयार 2023 एलबामाव नुनो मोनफिनदों। गोबाव समनिफ्रायनो गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय सिमां मिजिंखौ दिनै आबुं खालामनो थाखायनो फिन दिनै फैफिनबाय नामा रबि नार्जारी बिथाङा? सुलुंनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला बिथाङा इयुनाव गावनि थांखिखौ जाफुंसार होनायाव आगान होफिनबाय आरो बिथांनि गोदान एलबाम आरो सावथुनफोरखौ गावनि रबि नार्जारी अफिसियेल इउटिउब चेनेलाव नुबाय थासिगोनखौ मिन्थिनो मोन्दों।